आंहा बे बिबारखौ नोंसोरनो जि खोन्थानो लुगैदों आं जि मोजां बार फुखादोंलै सयथि अन्थाव बाथावनो बारियाव फैबाय आं नै दाख्लै एन्जर एल'नाया बाहायनो एन्जर एल'नाया एन्जरा बेयावनो थादोंमोन सिबाय आयै नै टमेट'आ जि मोजां मोजां गदाय थायनाय ना जि मोजां मोजां दं आयु अन्थाव बाथावनो बेखौ मोरै खायालासिनो दोनगोन दे नायलाय नै जि मोजां मोजांखा फान्थावसो खानो फैदोंमोन आङो टमेट'सो नुनांखाबाय अन्थाव बाथाव मोननानै दंजोबो मोनला दा बादायाव गदाय बिफांमोन स' फिसा फिसानै बिदिनो खालाबायनांगौ बोथिसे फाजा एवनोसै दा मोनायावसो जानो खादों आङो सानावथ' जाखाला खाखानानै दोनाबा दा मोनायाव खानो खना खनला दंहाय मोनलाबायबाय नै एसे खहे खथे फाजा जानो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै दिनैहाय आङो भिडिअनि गेजेरावसो खुलुमनायखौ लाबोलायबाय लोगोफोर गाज्रि दामोनसै खामानियानो सोलाबा मानो होननानै बुङोबा फुङावनो गासिबो खामानिया कमप्लिट जाजोबनांगौ बाहेरायाव ओंखारलांनांगौ नालाय बिदिब्ला लोगोफोर नै ओंखाम जानायनि भिडिअखौ आं लाबोलायबाय नै ओंखाम जानोसैलाय नै गैया नै सनाफ्रा जेबो गैया लेबु थाइबें बानलु बोरदोन दालि जासामसै लोगोफोर बिदिब्ला नै सुरु नोमादैया होथानोसैलाय बियादैफोर सोर सोर बियादैफोर नायदों नै नायदोलाय नोमादैया बेखौनो एकदम जाथारनोसैलाय जाफुनायाव बावो नै लोगोफोर सारप्राइज वाव यामि आं नोंसोरनो भिडिअ होआखै संनाय खावनाय जेबो देखायाखै सारप्राइजसो दिनै अमा जानोसै आङो सनाफोर नायदो अमा मानसिफ्राबा गोलाव गोलाव जायो बेखायनो आंबो दिनै अमाखौ गोलाव गोलाव जानो होननानै बेबायदिनो हाबाय आरो माखा माखा जाथारनोसै बरिया आक्रमण बिमादैया अमाया दिसि गोथावथार बानलु गोरान जाबानो बानलुआनो आलौआ बोरदोनाबो नै आलौबावासो
सानफ्रामबो बिदि अमा माखा जानांगौबा मानसियाबो अमा बादि जालांसिगोन जाहोआ मर्निं वाक खालामनांसिगौ नै मोनसे दंबावो जाजोबनो हागोन ना हायाथाय लोगोफोर नै मादैया दिनै साख्ला जानो होननानै बानायदों मानसिफोरनो Lebat. Mau bagus kan bang? बेदरानो बे दंबावो हो आं बेखौ जानो हाला बे मोननै जानायावनो थोबाय आंना गोखा bertabawa jangan harap tapi di balik seperti ini video bang, bye.